गिबि गिबियावनो आङो बे बिटिआर सुक्तिनि नैथि बोसोर फालिथायाव गासिबनिसिमबो आंनि साबायखरखौ बावहरनाय जाबाय आरो दिनै बिटिआर सुक्ति मर्मे जिखिनि जिथु दफाफोर दङ बे दफाफ्रा फ्राय मावफुंनायानो जाबाय माखासे दफाफ्रा हयथ' मावनो आखायाव लागासिनो दं सोलिगासिनो दङ बे हिसाबैनो जोङो जिखिनि बिटिआर सुक्ति मर्मे जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ जोङो जाफुंनायखौ नुनो मोन्दों बे हिसाबै जों नुनो मोन्दों बर' रावखौ जितु जों सेपारेट डिरेक्टरेट बिदोंमोन बे सेपारेट डिरेक्टरखौ इतिमध्ये बे खामानिया सोलिगासिनो दङ बे जाफुंबाय इडुकेसन खेत्रआव जिखिनि जोङो स्टाफ कलेजनि जितु मोननांगौ बेखिनिखौ मोनबाय शिक्षा खेत्रआव जिखिनि माने दावगानांगौ बेखिनिखौ दावगालांगासिनो दङ जोङो दिनै मेडिकेल कलेज मोनबाय मेडिकेल कलेजनि जितु जोंनो तामुलपुराव होनो गोनांमोन इतिमध्ये फाउन्डेसन जितु माबा खामानि बे इतिमध्ये जानानै थांबाय गतिके जोङो बेखौबो मोननो थांबाय भेटेनारि कलेज जोङो तामुलपुर ओनसोलाव मोनदोंमोन बे हिसाबैनो बे भेटेनारि कलेजनि जितु खामानि बे खामानियाबो हयथ' बावैनो सोलिगोन आरो बेबायदिनो जितु जोङो आसामाव जितु बर' रावा सहजुगि राव माने बे रावाबो सोलिगासिनो दङ बेबो जाफुंबाय थ' बिभिन्न खेत्रआव जिखिनि माबा सुक्ति मर्मे जिखिनि जों मोननो गोनां दङ बे मोननो गोनां खामानिफ्रा फ्राय मावफुंगासिनो दं असम सरकारा बिजेपि सरकारा आरो केन्द्रीय सरकाराबो जथेस्थ' गुरुत्व होदों बे हिसाबैनो जोङो जिखिनि सुक्ति बे सुक्तिया आसलते गुबुन गुबुन सुक्ति जाना थाङोबाबो सुक्तिफ्रा जों रुपायन जानायखौ नुनो मोना बेनि मावफुंनायखौ जों नुनो मोना खिन्थु जितु बिटिआर जितु सुक्ति थांनाय 2020 सननि 27 जानुवारि अर्थात दिनैनि दिनाव जितु सुक्ति जादोंमोन बे समाव बेखौ क्षिप्र गतियाव माने द्रुत गतियाव खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों बेवहाय केन्द्रीय सरकार एबा स्टेट सरकारा गाफिलथि खालामाखै फ्राय दफाफोरखौनो जों मावफुंनायखौ नुनो मोन्दों बिपिएफ आरो बिजेपि जितु एलायन्स बे एलायन्सआ आसलते थिग बिदि जायाखै अकल बिपिएफआ जा सरकारजों थानानै सहजुगिता खालामनानै कारण हदनावसो थारमाने बिसोरो माबा एग्रिमेन्टखौ जादों खिन्थु बे बाहेरायाव जायाखै आरो बेहाय जोंहा इउपिपिएलआ जेबो खहा जानाय नङा बिथांमोना हयथ' मोजाङै नायाखै आरो बिटिआर जितु सुक्ति बे एग्रिमेन्टआ जेबो गैयामोनब्ला बिथांमोना फरायनानै एग्रिमेन्टआव सहिखौनो खालामनाङामोन गतिके निस्सय माबा मोनसे दङ थानायखाय बिथांमोना एग्रिमेन्टआव माने बे समाव सहि खालामदोंमोन आरो हयथ' राजनितिक मुलाम्फानि थाखाय रायजोखौ बिपदे परिसालना खालामगासिनो दङ खिन्थु जथेस्थ' परिमाणे जोंहा जिखिनि बिटिएडि एग्रिमेन्ट जादोंमोन बिएलटिजों बेनिख्रुइ जों गोबां जितु क्षमता आरो गोबां जितु जों खिन्थु जथेस्थ' परिमाणे जोंहा जिखिनि बिटिएडि एग्रिमेन्ट जादोंमोन बिएलटिजों बेनिख्रुइ जों गोबां जितु क्षमता आरो गोबां जितु जों माने दफाफोरखौ जों मोननो मोन्दों बेबायदिनो जोङो गोबां माने माबाखौ मोनो सिमाया ओरैजों बारायलांगोन सिमाया जोंहा जिहेतु बारायलांगोन जोंहा जिहेतु 60टा सिट जागोन बे जोंनि थाखाय मुलाम्फा जादों 27 জানুৱাৰী আমি যিটো একৰ্ড ডে উদযাপন পালিছোঁ তাতে আমাৰ বিজেপি ইউপিপিএল জিএছপি যিটো আমাৰ চবে একেলগে আজি উদযাপন কৰিছে তাতে আমি বহুত সুখিত যে আমি একৰ্ডখনত যিখিনি পাব লাগে আমি ক্ষুদ্ৰ যিখিনি পাব লাগে এটা বা দুটা এনেকুৱাকৈ আমি পাই গৈ আছোঁ বা আজিৰ দিনত আমাৰ বিজেপি আৰু ইউপিপিএলে যিটো উদযাপন কৰিছে তাতেও আমি যিখিনি শান্তি চুক্তি আমাৰ প্ৰথম কথা আছিল যে আমি শান্তি চুক্তি আনিব লাগে আৰু শান্তি এতিয়া আমি হৈ আছোঁ কাৰণ আমাৰ NDFB 4টা গোট আৰু আমাৰ এপছৰ যিখিনি কষ্ট কৰি আমাৰ চবে আমি BTCৰ পৰা BTR পালোঁ সেইকাৰণে আমি বহুত সুখিত আৰু আমি যিখিনি পাৰোঁ আমিও সেইখিনি কৰি যাব চেষ্টা কৰিম যে আমি একেলগে মিলি জুলি চবে শান্তি চুক্তি আজি যেনেকুৱা উদযাপন কৰি আছে আমি আৰু অহাবাৰ ভালকৈ উদযাপন কৰিব পাম বুলি আমি আশা ৰাখি আজি আমি বিজেপি আৰু ইউপিপিএল মহিলা মৰ্চাৰ আৰু আমাৰ উমেন উইংছৰ পৰা এইখিনিয়ে ক'ব লগা আছিল ধন্যবাদ